Kulumbai boinisimbw nwngtangmwnko angni Samaina M Brahma YouTube channel फिन खेबसेबाव बरायहरबावनाय जाबाय मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे जोङो नै दा बिसिनाव पुष्पान्जलि मोना आलासि जानो फैदों ना पुष्पान्जलि गयारि जोंहानि आब'मोनानाव आरो जोंहानि आब'नि फिसाजो बियो मा नाम नोंना पुष्पान्जलि गयारि नों मा क्लासाव फरायो क्लास 2 अबे स्कुलाव फरायो जीसास मेरि स्कुल दिनै स्कुल दंना गैया दिनै गैया स्कुल गैया भिडिअ खालामदों मालाय नै माथो गुबैया थाख्ला क्लास जानानै पुष्पान्जलिना बाबाया थाख्लास जानानै दङ ने पुष्पान्जलि बिदिबा नायलांबाय थादों नोंथांमोना जोङो दिनै पुष्पान्जलि मोनावहाय मा मा ओंख्रि मोनजायो पुष्पान्जलिया जोंनो मा मा बेदर जाहोगोन मा बेदर खिथालाय एम्बु बेदर ओमफ्राय गैला ओमफ्राय बोरमा बेदर आलु टमेट' ओमफ्राय दालि ओंख्रि पापर भाजा नों नुवाखै मादैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होनलाय मादैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो साबस्क्राइब खालामना हो साबस्क्राइब खालामनानै हो दे राइम्स फराय रोंगौबा राइम्स फरायनो रोङा रोङा बावबाय जनिखौ बावबाय ओइ जनिखौ फरायलाय जनि पापा Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Telling lies, no, Papa. Open your mouth and ha ha ha. ओमफ्राय मा रोंबावगौ Tinkle, tinkle. बावबाय गोदोनो मोननाय बावबाय पुष्पान्जलिया दा मा दङ दा क्लास 2 आव मा राइम्स दङ पुष्पान्जलिया बावबायनो नै राइम्सखौ लेखा नायबासो गोसोआव फैसिगोन ने आइथ' थिखो बाम जाबाय आंजों नै आयौ जोंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै होदो गामि नोंसिना मराबारि बर' बाजार मराबारि माथो मराबारि बर'बाजार मराबारि बर' बाजार बबेथिं फैयो नोंसिना न'आ बर' बाजारनि ओरै सिदा फैयो स्कुला बेयाव नोंसिना जीसास मेरियाव बबेयाव दङ बबेयाव दङ मा जायगायाव मायाव दङ बबेयाव गोजानाव मा नाम जायगानि नामा मा नाम जायगायाब्रा बिजिनिखौनो खिन्थानो रोंलाया गावहा नोंसिना बाबाना मा नाम दे खिन्थादो एबार मामिनालाय ए हान्सखौनो मैया नांला आं नांलाबाय थानाया आंजोंबो रायलायबा खालामलाय ओरै खालामलाय गाज्रि नुयो ओमफ्राय आं गाव नांलामोन नों गारहरदो नांलाबा आं लांफानोसै हरदो नङाबा हेस गारा फेन जाफैजोबो इसोर नैबो गोसोम बेसर माइनि नै बेलाय मा जानाय सिथरसो बेथ' सब गाराय दुस्त लरि ना दुस्त सवालि ओंखायनोथ' गाराय गोजा साला लोंजानाय नुलांदां ओजोंहाय दाख्लै मा नायगोन नोङो दे कार्टुन आलु टमेट' बोरमा बेदर नेरसिङानो जा गोथाव मोदोमबाय अखाबाय थानायखाय आलासि जानो फैबाय दुंनानै होबाय गैला आंना जि सुनांगौआ थाजोब्बाय सान्दुं दुंबाय दिनै
पुष्पान्जलिया गेम गेलेगासिनो इनो गेम पुष्पान्जलिया आंनो दाबो ओंखाम जाहोआखै दानिया मा बिदिनो ना मोनब्रै अपसन फैबाय अबेया खारेखौ माला ओंखाम जाहोगोन आंनो आलासि जानो लिंहरनानै आंखौ मोनसे जाबाय ना ओंखाम जायाखै एसे ओमफ्राय नों बै मोनसे जानायाबो दानजाफाबाय माबोरै आं लायहोखि दाबो ओंखाम जागासिनो आं जानोसै यावनो ग्रे जानोसै आरामनो आं जानोसै ओंखाम ओंखाम जानोसै ना लाबावनो आयु बोरमा बेदर आलु टमेट' एम्बु बेदर जायफोर गोथाव मोनो नायनानै जानो लुबैखासिगोन जानोसै गोथावनो बेखौ माजों हायगोन आं दालि ओंख्रै आलासि जाबाय थाबा गोथाव मोनो बेनिखायनो आलासि जाबाय पुष्पान्जलिया गोथाव जाहोगासिनो ने जोंनो Wow, so tasty. Alu saya dah nunggu. Itu apa saya? Bourmaखौ. Bourmaखौ saya? Alu saya. Dajiखौ लाखिदो. 이거 스쿠지 치는 거지? 아, 가만히. ruang खावनो र' पुष्पान्जलिया आंखौ हगारलानोहाय नै हरसे थालांनो थिनबाय माबा जोंनाव फैदो नोङो थांगोन आयै फिसा आइ गबसोबायबो मानसियाबो र' सुनांगौ जाम्बा सुनोखौ जायो नामा ओमफ्राय जोंनाव थांनानै नोङो सोरजों लोगो जाहैगोन युवराजजों ओमफ्राय सोरजों फैफिनगोन मामिजों नोंसोरनाव थागोन जोंनावबो थानानै ओमफ्राय सानबेसे थागोन साननैसो हरो होमबालाय बिफाया रायबालाय बिफाया ओमफ्राय बाबाया जोंखौ रायहरबा र' नोंसोरो पुष्पान्जलिखौ मानो लांफादों लेखा फरायनांगौना बेहा होनबा आं मा खालामनांगौ रायहरबा आंखौ आं मा खालामनांगौ राया रायबालाय Mama, babe, जोंखौ रायगोन नामा बिसिनाव हर थालांबा हेला आंनि गयखौ सुहरनिलाय सुना आङो 1 minute okay Thank you so much बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन ओमफ्राय नै जोंहा बेयो आब'नि फिसाजो आं नोंथांमोननो दा खिन्थानाया ओमफ्राय बेयो जोंहानि आब' आरो आंनि खर'सा आरो बेयो जोंना जा बुरजाना बिब'फ्रा आङो बयनिख्रुइबो दुइसिन नालाय बेलेगफोरखौबो आङो मालाबा देखायगोन आरो नोंथांमोननो ओमफ्राय बे जोंहानि आब' सासे बिसिना न'आ बर' बाजार मोराबारियाव आरो बाय बाय नो पुष्पान्जलि बाय बाय Bye bye. Ayo, kita langsung lagi. Kayak lo ngapain nih? Lagi ngapain?
नांथाबायथ' जाखादो बाय बाय